मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो गोजोन्थों आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम अनसायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोसै। दानिया फैदो गुबै आयदायाव। दिनै गाबोननि सिख्लाफोरनि खानाय बारान्दा लानायनि ओंथियालाय आंखौ प्रप'ज खालाम, बेफोरबायदिनो खालामसै बिसोर सेंग्राफोरखौ गावसोरनि गलाम। सानसे गोसो थोनायजों रायज्लायनो मोनाब्लानो थाथेरनो हायै बायदि दाजा नों आदा, नङाब्ला खालामजागोन नों सिख्लाफोरजों जलबदा। दानि जुगनि सिख्लाफोरनि हायना महराव दा गोजाव, नङाब्ला जानांगोन नों सेंग्रा खालाव खासाव। सेंग्राफोरनि मेगना सिख्ला सासे नुथिनो हाया, सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनायाबो जोबथारखाया। सिख्लाफोरहा सासेल' गोसो थोनाय थाया, बेजों गोसो थोलायनाय बैजों नागारलायनायाथ' जोबथारखाया। मोसौ गायखौ फोथाय सिख्ला हिनजावनि जबानखौ दा फोथाय, मोसौ गाया बोसोराव मासे फिसा जायो, सानसेयाव सेरसे सेरनै गाइखेर होयो, नाथाय सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ फाग्लासो जाहोयो। बे जुगनि सेंग्रा सिख्लाफ्रालाय गाननाय जोमनायावब्ला 100%, फरायनाय लिरनायावब्ला 0%। दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि मन फाथो सेरखानि बन, जायनो सिफायो बेजोंनो बायो, जायनो गोसो थोयो बेजोंनो गोसो थोलायो। मोसौखौ बायो हाथायाव नायनानै, सिख्लाखौ हाबा खालामो आखलाव नायनानै। सिख्लाफोर आखल गैयै दाजा, नङाब्ला जानांगोन नोंसोरनि खावलाया गोजा। गारि गुरि फाख्रि गुरि, नङाब्ला जानांगोन नोंसोर अखन्दानि बुरि। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोरबायदिनो गथ' गथायनि बेफोरबायदि आखल आखुखौ नुनानैनो, बेफोरबायदि बिमा बिफानि आयेन बारसिनायखौ नुनानैनो, गिदिर गोलावनि गोरों गोरानि फोरोंगिरिफोरनि फोरोंनायखौ मानियैफोरनि थाखायनो आंबो हाबाखौनो लानो गिसै। मानोना आंनाबो ओरैबायदि सानो आङो, आंनि फिसाफ्राबो बेफोरबायदिनो गाननाय जोमनायावल' 100% जागोन नामा, आंनि फिसाफ्राबो बेफोरबायदिनो फरायनाय लिरनायाव 0% जागोन नामा, नैबेफोरखौ सानबाय बायनानैनो आंबो अखन्दायैनो सेंग्रायैनो थानोबो गोसो जागारलायलांसै सम सम। दा मा खालामबावनो रायजो राजा नोंथांमोन, नायनि बबेनि दैया बबेजों बोहैलाङो। बोसोरसे बोसोरनै थाबावनि। गोजोन्थों।